लोगोफोर नै जोंहा लाफा ओंख्रि जानोसैलाय नै आं सिगांनि भिडिअआव हगारनाय लाफा देखायनाया दिनै फार्स्ट टाइम जाबाय नै सायगासिनो दङ बिमा फिसा नै गोथाव संदे ओइ सुसमिता नों संदे गोथाव नों रोंगोन ना रोङा दे हाब नै लेमोनसु ओंखाम गोरलैजों जाबजों मोजां जानोसै माइरं गोरलैजों बे सिगाङाव लाफा देखायनाया बेनो दिनै जागायजेनबाय जाजेनबाय माबायदि मोनजायो नायनोसै बेयावबो लाइया बिराद गिदिर गिदिरखा नै लाइ गिदिर जाद एखे बेफोरो मेसेंनि थाजा थाजा खुनु भेजाल होननाय बुस्थु गैयै मैगं बियो भेजाल गैयै लाइ बेसेबा गिदिर गिदिर नै जेबो गैया बेयाव उइदाउट मेडिसिन नो साइड इफेक्ट थाजा थाजा लाइ मैगं ओमफ्राय नै बिथिंजाय लावा बिराद बरिया सेहेरा जाबोदों नै दावखोहांबायानो बारा दिननि नङा बियो बिराद थाब देरबाय ओमफ्राय नै बैयाव फांसे दं बेबो जाखांबोगासिनो दङ दे ओइ जोंना मानसि गिदिरासो सायगासिनो दंलै लाफायाबो आं सायफायाबा जानाय नंला नै लाफा सायगासिनो दङ सुसमिताया नोंबो सायनो रोंबायना लाफाखौ संनोबो रोंखायो दा ओरै संदो जोंहा बिराद मोजां जानोसै आलु बाथोन होबावनोसै गुदुं गुदुं बरिया आलु गोदान बायनानै लाबोनाय दंखायो नै आलु गोदाना बे आलु गोदानखौ बाथोन रुदेरनोसै बरियालै ना बेदरनि खुनु गोनांथि गैया थाजा थाजा गोदान आलु बियो दाख्लै बाजाराव बायनानै लाबोनाय 30 थाखा केजियाव बायदों 40 थाखा 30 थाखा बिदि आरो सामब्रामबो दोनखाबाय आंना दै सरनाया जायासैलै एसे नांबावगौमोन नै दैयानो बुङासै दैयानो आइरन गोजा नालाय एखे फिल्टार खालामाबानो जाया सोब गोमो जाजोबलायबाय नै दैया एखे हालदै लगायनाय बायदि दैयानो दंखलनि नायनायावल' ओरैनो गोजों नुयो खिन्थु बुस्थुफ्राव नांनानै थानाया नै एखे इथा कालार जाजोब्बाय आइरन गंनै फिल्टार खालामनांलायगोन नै बेनो दंखला दैयानो नै एखे माबा लहा माराम जानाय बायदि जाजोब्बाय मानो इसेबां आइरन दंसोगारोथाय दैयालाय नुनायाव जि गोजों नै दैया बिराद गोजों नुनायाव ओमफ्राय बिनि नांनानै थानाया गोबाव दोनहाबबानो नै माबायदि खामनाय बायदि ओरैबायदि इथा कालार जायो बेनो मोनसे प्रब्लेम आरो जि जोम सुनांगौबाबो दुगैनांगौबाबो सराबानो जाखाया नङाबा साननै सानथामावनो ड्रेसा गोजाम जायो माइरं सुनायाबो फिल्टारजों सुवाबानो जाजाया गोसोम जायो नै साफा गामला गंनै बहायनानै दोननाय दैयानो फिल्टार नङाबानो जाया लोंजायाबो जि जोमबो सुजाया जेबो जाया हाथायाथ' गोसोम माइब्रा बायदि जाखायो माइब्रा जोसाफोर बायदि खुगा सुनांगौबा मोखां सुनायनिफ्राय लानानै दुगैनाय जि जोम सुनाय ओंखाम ओंख्रि संनाय गासैबो फिल्टार नङाबानो जाया नै हले जोंहा फिसाजोआ लोगो लाफायाबा जानाय नंला आंबो सायफानांसिगोन नै मोनालायथारबाय माला हानांगौ फिसाजोआसो हारसिं सायनांलायबाय दे सायबाय थादा आंबो सायफानोसै दे लोगोफोर आंबो सायफानोसै
लाफाखौ नै हारसिंसो जाबाय जोंना फिसाजोआ लाफा सायनाया मोनाबायबो नालाय जोंना लाफाया दुंखावथारबाय नै आं दाना संबावसैसो नै जोंना फिसाजोआसो होबावबाय संनाया बिराद गोथाव संसिगोनदांलै नै बा रबबायानो जेबो होलायलायासै लाफायाव थाव थायो नालाय जाबाय जाबाय दोनथ' गोलैगोन नि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नायनायनि थाखाय साबायखर बाय बाय